Deposit Boro. बबेनिफ्राय फैदों नों? Udalguri. उदालगुरि मा जायगानि? Usubil. उसुबिलनिफ्राय दा नों गेलेगोन बेयाव बे नों गिबि खेब गेलेगोन नामा बेयाव आगोलाव जेराव माबा गेलेबाय ना बेयाव गिबि खेब गेलेगोन दे आगोलाव गेलेखांबाय गुवाहाटीयाव विनार जादोंमोन ना माबा सेकेन्ड रानार्स आप जादों दा नों बेयाव माबायदि मोनदों गेलेना माबायदि गावखौ माबायदि सानदों नों गेलेनो देरहागोन बायदि सानदों ना माबायदि सानदों सानदों रेडि जानाया देरहागोन ना नों सानना फैदों दे थेंक इउ आं नामा गेवलांवारि नों अबेनिफ्राय फैदों आं चिरांनिफ्राय फैदों नों आगोलाव बहाबा गेलेबाय आगोलाव बहाबा गेलेखांबाय नामा बबेयाव गेलेनायमोन तामुलपुर नों गुवाहाटी विनार जादोंमोन तामुलपुराव विनार जादों देरहादोंना देरहायाखैमोन तामुलपुराव देरहादोंना देरहायाखैमोन देरहादों गल्ड मेडेल मोनदों ना गल्ड मेडेल मोनदों एबाराव नों देरहागोन होनना सानदोंना देरहागोन सानदों उसु गेलेनाय जा गोबां बोसोरनि सिगांनिफ्राय जाबोदोंमोन आरो बेखौ खिन्थु गोबाङानो इन्डिभिजुवेलि सालायबाय थादोंमोन खिन्थु जोंनि दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि बे उसु गेलेग्राखौ जायफ्रा दैदेनबाय थादों बिथांमोना मोनसे एस'सियेसन दाना लाबाय बड'लेण्ड उसु एस'सियेसन होननानै आरो बिनि नेतृत्वआवनो दिनै उदालगुरियाव 8थि चेम्पियनशिप बादायलायनाय जागोन आरो बेखौ इतिमধ্যে बेखेवनाय जाबाय যদিও बे खेला गेलेनायमोन खिन्थु अब्लाबो दुलाराय बुहुमावनो उसुखौ पपुलार मोनसे गेम हिसाबै नाजावबाय आरो दिनै पपुलार खालामदों बिभिन्न जायगायाव बादायलायनाय खालामो आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय एबार थांनाय बाराव जोंहा नेसनेल चेम्पियन जाना फैनाय बायदि प्लेयार जों मोननो हादों आरो बेनिखाय जों नैबे बादायलायनायखौ बे बादायलायनायखौ माबानायनि उनावहाय जों आसा खालामदों जे जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां उसु प्लेयार ओंखारगोन नेसनेल प्लेयार ओंखारगोन आरो जिहेतु आथिखालनि सरकारा बे काउन्सिल सरकारानो जा स्टेट सरकारानो जा गेलेनायखौ जोबोद गोसो होनानै बेखौ दावगाहोनो थाखाय नाजादों बिभिन्न हाबाफारि लादों बेनिखाय दिनै बिटिआर सरकाराबो बेखौ हाबाफारि लादों आरो बेखाय बे सुजुगखौ जोंनि गेलेग्राफोर जाहाथे लायो दिनै बे जों बादायलायनाय फाथिदों बिनि गेजेरजों अन्ततः जोंनि उदालगुरि ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा उन्दै दावगाबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनायखौ नुनानै गावबो गेलेनो गोसो जागोन इन्टारेस्ट मोनगोन आरो दिनै गेलेनायफोरखौ नायनायनि गेजेरजों टेकनिकफोरखौ सोलोंनानै साफा गावखौनो मोजां प्लेयार मा बुंगोन एक्सपिरियेन्स प्लेयार बायदि गायसननो थाखाय मोनसे खाबु मोनगोन आरो बेनिखायनो आसा खालामदों बे खेला जोंनि ओनसोलखौ जौगानायाव हेफाजाब होगोन बे खेलानि बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो हेफाजाब होगोन जायफोर गेलेनो फैदों बिथांमोनखौ जों उदालगुरिनि सासे एमएलए हिसाबै गासैखौबो बरायबाय लोगोसे बिथांमोना जाहाथे मोजाङै गेलेदों बेनि थाखाय हामग्लायनाय बावहरनाय जाबाय